खुलुमबाय गान डांस एकाडेमिया बोसोरफ्रोमबो सामार भेकेशनाव सामार डांस वर्कशप बिदिनो देग्लायबो चिल्ड्रेन सामार केम्प 2024 नाम दोननानै जोंहा देग्लाय केम्प बानायदो दा बे केम्पआव डांस आरो भकेल थागोन तो डांसआव जोंहा थागोन कथक बलिउड बिदि आरो जोंहा भकेलाव थाहैबाय जोंहा नीलेश देंखो विष्णु संगीत ज्योति संगीत और भूपेंद्र संगीत तो दिनै फार्स्ट डे मोन जोबोद गाजा गोमजायै माने मोजाङै थांबाय क्लास स्टुडेन्टफोरा फार्स्ट डेआवनो जोबोद इन्जय लादों आरो मोजां भाबै सोलोंदों आरो जोंनि मास्टाराबो भेरि फ्रेन्डलि भेरि टेक्निकेलि फोरोंदों तो थिग बिदिनो जोंहा गानावबो जोबोद गथ'फोरा जोबोद मोजाङै सोलोंनो मोनदों आरो गार्जेनफोराबो जोबोद गाहाम मोनदों फोरोंनायफोरखौ तो बिदिनो जों गार्जेनफोरखौ गान डांस एकाडेमिनिफ्राय मोनसे खावलायनाय जायो जे बिदिनो गथ'फोरखौ लाबोबाय था आरो बेहाय जितु डांस आरो भकेलाव आयदाखौ मोजाङै गथ'फोरा सोलोंनो हागोन बिदिनो बुंनानै आङो गार्जेनफोरखौ जों गान डांस एकाडेमिनिफ्राय बयबो खावलायनाय थाबाय